চিনি 13 জন MLA जों समाय दांखा এবং বিধানসভাও जों ফাইমানখা দাও বুটজি দিও সার্টিফিকেট মানো আমুবাই বিধানসভা হাবমায়ে जों दिनै ইন্ডিয়ান কনস্টিটিউশননি রায়দাতি समाय दांखा एज एन MLA आबु चिनी परिषदीय दलनेता बा लिडार अफ दि अपोजिशन साबुंनाय चीफ व्हिप साबुंनाय अमरक दिनै जंजागनाय এবং बोबाग्रा पार्टी चिनी पार्टीनि पक्ष থেকে त्रिपुरा लेजिस्लेटिव एसेम्बलिनो चिठी सिजागनाय आबुन परे बिरोधी दलनेता साबुनर साइमानाय सर अब मिसिंग नर रुतते पाबिसा बारजा दङ टिएडिसि हापा का ओ हापा बि बारजा मु यां गुइदिगे ख्लाइना ने ओ बारजा जों अलरेडी जारा टिएडिसि ओ बारजा मानजाग्रो जिदिमान परे जों चिनि पद याकारि रिका जों ताबु स्टेट एसेम्बलिनि MLA नि नो सामुंता 13 जन MLA चिनि ग्रेटर टिप्रालेन এবং চিনি মানথাই पार्टीनि मखरांनो जों विधानसभानि बिसिंथि केन्द्रीय सरकारनि बुखुनजुआव क्लाइरिना सामुंजों तांनाय सालब्रुम जाना नोंनानि एबा जों दाल' क्लाइ दंमा कग्रंनोबो जों खिसानाय बियाबाचिनि दफानि जे नांकुकमानि ग्रेटर टिप्रालेननि सुनो जों दाबो कक राखे विधानसभानि बिसिंथि जों खिसायनाय ओके हामबाय सर